हेलौ लोगोफोर, बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बराय हरलायबाय। बे बोरायनाय मोखांखौ लानानै लोगोफोर गोदान ब्लग लाबोलायबाय। अननानै लोगोफोर फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांलायदो। सिगाङाव जिबायदि सापर्ट होबोदोंमोन बेफोरबायदि मदद होलांदो एबा सापर्ट होलांदो लोगोफोर, अननानै गावनि होननानै आरोना। आं दा बेलेग साइडआव दंफैयो आरोना, गोदान साइडआव माने दा जायगा साफा खालायदों आरोना। लेथ्रा दङ, बेखौ माने साफा खालामजोबनांगौ आरोना लोगोफोर। बिराद माबा दङ, लेथ्रा दङ जोंनि नायनो हागोन। बेफोर थखथाखौ माने गाहायाव लांनांगौ आरोना। ओमफ्राय दा बेयाव माने सिलिं प्लास्टार जागोन आरो बेयाव लोगोफोर नायनो हागोन माबायदि। आं जिरायना दं, बिराद गरम दै बोथोरा, नायनो हागोन माबायदि फुरा माबा दङ आरो। बिदिनो बिराद लेथ्रा दङ, जाबोर जानलानो नायनो हागोन माबायदि। फुरा सोरगिदिं बिल्डिं गोजा आरोना। नायफै नोंसोरबो मालाबाफोर फैयोब्ला इटानगराव सोरगिदिं माबा गोजा आरो। नायफैनो हागोन माबायदि नुयो सिनारिया, फुरा बरिया आरोना। नायनो हागोन लोगोफोर, रड बिल्डिं गासिथिंबो नायनो हागोन माबायदि लोगोफोर। बिल्डिंआनो बिल्डिं गोजा, हाजोसा मानि। नोंसोरबो मालाबा बेरायफै, नायनो हागोन माबायदि। माबालै 5:30 जाबाय, ओंखायनो बारा क्लियार नुवाखै। मबाइला दामिक नालाय आंना, ओंखायनो मोजां नुवाखै आरो। नायदों अननानै फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायदो दै लोगोफोर, अननानै। एसे माबा होनांगौ, हाजोआबो खाथियावनो दं, इटानगर होननायाव फैनो हागोन नोंसोरबो बेरायफै लोगोफोर। नायनो हागोन सिनारिया। मोनाबाय दै, एसे 5:30 जाबाय। बरिया नुयो सिनारिखौ। केमेरा एसे दामिक नालाय ओंखायनो मोजां नुवाखै आं। इटानगराव दंफैयो, गान्धी मार्केट होननायाव। बरिया नुयो न'फोरखौ, नायनो हागोन। सिकर जानो होदों आरोना, सिकर जानोसै खायब'आसै। बिराद मोजांलै सिनारिफ्रा, नायनो हागोन। नोंसोरबो मालाबा फैबानो जाबाय इटानगराव नायनो। बिराद न' गोजा आरोना सोरगिदिं, समायनाथार जायगाफोरा, नायनो हागोन लोगोफोर। दा सोरगिदिं बिल्डिंआनो गोजा, माने हाजोसा माने। नाय माबायदि